जाख्ल'नायनि दायाव सेबानि सासे मावख'गिरि आरो सासे साख्रिआवलाया फिन हमजादों जाख्ल'ग्रा बेरेखा हानजाजों। आसाम सोरखारनि जाख्ल'ग्रा बेरेखा हानजानि संदाननायाव जाख्ल'नायनि दायाव गुबुन गुबुन बिफाननि साख्रिआवला मावख'गिरिफोरनि हमजानाय बिबाङा देग्लाय गासै सा-86 जाबाय होनना बावैसो सान सिगां मिथिहोदोंमोन। मख'नो गोनांदि बे बिथिङाव आसाम सोरखारा गोख्रोंनिफ्राय गोख्रों राहा लाबोसेयावबो नाथाय दासिमबो खायसे मावख'गिरिफोरा बेबादि आखुनिफ्राय सोलायनो रोङाखै। बेबादिनो दिनै फिन सेबानि सासे मावख'गिरि आरो सासे साख्रिआवलाया रां जाख्ल'नायनि दायाव जाख्ल'ग्रा बेरेखा हानजाजों हमजायो। हमजानाय मावख'गिरिनि मुंखौ दीनबन्धु कलिता आरो गुबुन सासे साख्रिआवलानि मुंखौ आरिसुद्दिन आहमेद होनना मिथिहोदों। मेट्रिक आनजादनि मार्कशीटआव बेले-बेजे जानायखौ सुद्रायना हरनायनि मुङाव सेबानि मावख'गिरि दीनबन्धु कलिता आरो साख्रिआवला आरिसउद्दिन आहमेदआ रां लादोंमोन होनना जाख्ल'ग्रा बेरेखा हानजाया मिथिहोदों।